रिमालादा गाखोनाय गारिया नैबेनो बलेर'आव गाखोनाय आरोना आङो बेयाव एसे रिमालादाजों एसे मा ब्लक खालामैना रिमालादाया नैबेयावनो दङ बेयाव एसे आदाजों एसे सावरायनोसै आङो बैसागु मेलायाव लोगो मोनखाबाय आदाखौ ना आं दसे बेजों आदाजों एसे लाबाय ओमफ्राय आं दसे सेल्फि मोनसे लाबावसै ओमफ्राय बेयाव 69 नम्बरनि जोंनि सिमगुरि खाथियावनो दै खाथियाव आरोना बेयावनो दंफैयो दा जोंहा रिमालादाया गाखोबाय स्टेजआव आं बेखौ देखायसिगोन आरोना ओमफ्राय जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामना होदो ओमफ्राय दायो आङो माने दालाय आं भिडिअखौ बेयाव खालामसिगोन दसे ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांथारो आरोना आङो रिमालादाखौ आं देखायनोसै आरोना ओमफ्य नायदो नै माबायदि मानसि दङ आरोना जोंनि दामग्राफोरखौ लांगासै नालाय मैया मोनसे खननांसिगोन ओंखायनो एसे उसुबिदा जानो हागौ गाज्रि नङा दे रावबो
Ayo